So friends, जों नोंथांमोनजों दा बे पार्टआव सावरायनो नागिरदों आथोन थि खालामनाय सेक्स डिटारमिनेशन। दा बे टपिकआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। दा गिबियावनो नोंथांमोना बेवहाय मा नुनो मोनदों? बेवहाय आं नैनिफ्राय फरायनोसै। आथोनारि आजायनायाव बाहागो लानाय मोननै आथोना माखासे जाहोननि थाखाय थारै एफा एनै गावजों गाव गोरोबलायै जायो। बे सानखांथायखौ जों सावरायबोबाय। जोङो सिगांनि जा टपिकफोराव मोनबोखाबाय आरो गोदानै जोनोम मोननाय मोनसे एखुथा जिबनि आथोनखौ माबोरै थि खालामनो। बेनि थाखाय गुबुन गुबुन हारिसाफोरा गुबुन गुबुन मावखान्थि बाहायो। खायफाया आबहावायारि इसारानि सायाव फरायसोन आरो बेबायदिनो माखासे जिउआरिफोरनाव जेरै साम' बायदि एखुथा जिबफोरनि आथोनखौ सोलायनो हायो। जायफोरनि आथोना फोलेरफारि बायदियै जेनेटिकेलि थि खालाम जानाय नङा। जिखिजाया मानसिनि एखुथा जिबनि आथोना गोबाङै फोलेरफारि बायदियै थि खालामजानाय। गुबुन रावै जोंनि बिमा बिफानिफ्राय फोलेरफारि आरजिजानाय जिनफोरा जों हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन बेखौ थिरांथा खालामो। दा मानसिनि बेलायाव जोङो माने उननि जोलैफोरखौ बा फोलेरफोरखौ जोङो मा समाव माने हौवासा जागोन बा मा समाव हिनजावसा जागोन बेखौ जोङो हमनो हायो। दा बेखौ जोङो माबोरै हमनो हागोन बेखौ नोंथांमोननो फोरोंनाय जागोन। बेवहाय आरो मा लिरबावदों, नाथाय दासिम जों थार होनना सानबोदों दि रोखोमसे जिननि थुबुरआ सानैबो बिमा बिफानिफ्राय फोलेरफारि आरजि जायो। जुदि बेयो नंगौब्ला जिनारि फोलेरफारियै आरजिनाय आथोनखौ माबोरै थि खालामनो हायो। दा नोंथांमोना मा नुनो मोनदों बेवहाय पिक्सारखौ दसे उनाव सावरायगोन जों। दा नैथिं मा लिरनाय दङ बेनि बागै एसे फरायफिनसै। गमामायै बे बेखेवथिया बेनोदि गासिबो मानसिनि क्रोमोजोमफोरा जरा नांनाय नङा। गोबांसिन मानसिनि क्रोमोजोमफोरा बिफा आरो बिमानि मोनसे नकल आरो जोंहा बिब्दि 22 जरा थायो होनना बुंदों। दा मानसिनि बेलायाव हौवायानो जा बा हिनजावानो जा बिसोरनाव गासै बेसेबां मोन 22टा मा क्रोमोजोम थागोन होनना बुंदों। आरो बे मोन 22टा क्रोमोजोमा नैबे बिफानाव थागोन आरो बिमानावबो थागोन। आरो बेफोर क्रोमोजोमफोरा उननि जेनेरेसनाव फैयो होनना बुंदों। आरो बेवहाय मा लिरदों, जरासे क्रोमोजोम जायखौ आथोन क्रोमोजोम बुंनाय जायो। आरो बे हौवानियावनो जा हिनजावनियावनो जा बे मा थागोन जरासे क्रोमोजोम थागोन। आरो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों XY बे जाबाय क्रोमोजोम आरो बेवहाय जाबाय हिनजावनि बेलायाव जोङो XX खौ नुनो मोनदों। आरो बेवहाय मा लिरदों, हिनजावफोरा X मुंनि मोननैबो आथोन क्रोमोजोमनि मोनसे नंगुबै जरा थायो होनना बुंदों। दा नोंथांमोना बेवहाय क्रोमोजोमखौ नुनो मोनदों XX हिनजावसानि बेलायाव आरो हौवानि बेलायाव जोङो XY बेबायदि क्रोमोजोम जरा थायो होनना बुंदों। दा बेनिफ्राय जोङो मा मोननो हायो, नाथाय हौवाफोरनियाव मोनसे गोरोबलायै जरा थायो जेराव मोनसे सरासनस्रा महरनि X आरो गुबुन मोनसे गुसुं Y बुंनाय जायो। नोंथांमोना बे पिक्साराव नुनो मोनखादों। बेनिखायनो हिनजावफोरनियाव थायो XX आरो फारसेथिं हौवाफोरनियाव थायो XY। दानिया X आरो Y नि फोलेरफारि आरजिनाय खिन्थाया मा जागोन जों दिहुननो हागोन ना? दा नैनिफ्राय जा फोलेरफारि सोमजिगोन, दा बे फोलेरफारिखौ जोङो माबोरै हमनो हागोन? दा नोंथांमोना बे पिक्साराव नुनो मोनखादों आरो बेवहाय मा लिरनाय दङ, दिन्थिनाय सावगारि 9.6 दिन्थिनाय बायदि गथ'साफोरनि खावसेया हौवासा आरो खावसेया हिनजावसा जागोन। गासैबो गथ'साफोरा बिसोर हौवासा एबा हिनजाव जाया मानो बिसोरनि बिमानिफ्राय X क्रोमोजोम आरजिना लायो। बेबायदिनो बिसोरनि बिफानिफ्राय बिसोर फोलेरफारिया मा आरजिदों बेनि दारैसो गथ'सानि आथोनखौ थि खालामनाय जायो। दा हमना ला गासैबो जा गथ'सा बा उननि जेनेरेसनाव मा बिमानिफ्राय मा मोनगोन X क्रोमोजोमखौ हौवासायानो जा हिनजावसायानो जा बेखौ बिमानिफ्राय X क्रोमोजोम मोनसे लागोन आरो बे हौवानिफ्राय मा X खौ लागोन ना Y खौ लागोन बेनि सायाव दिपेन्ड खालामनानै जोङो मा उननि जेनेरेसना हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन बेखौ मा जोङो सानखांनो हायो। दा बे हिसाबै नोंथांमोना बेवहाय पिक्साराव नुनो मोनदों, नैबे जाबाय हौवानिया जाबाय X आरो Y क्रोमोजोम दङ आरो बे जाबाय XX। दा जेब्लानोखि नैबेनि हिनजावसानि मोनसे X क्रोमोजोम आरो हौवासानि जुदि Y क्रोमोजोम लोगो नाङो अब्ला मा सोमजिगोन, बे मोनसे जरा जाबाय आरो बेबायदि X आरो Y लोगो नाङोब्ला बेनि जा फोलेर बा उननि जेनेरेसना मा सोमजिगोन, हौवा सोमजिगोन। नोंथांमोना बेवहाय पिक्साराव नुनो मोनखादों। आरो जेब्लानोखि बेवहाय आरो मा नुबावदों,
आरो बेवहाय जोङो मा नुनो मोनबावदों बेवहाय आरोबाव नुनो मोनबावदों जेब्ला नैबे हौवानिफ्राय एक्स क्रोमोजोमखौ लायो आरो बिथिंनिफ्रायबो एक्स क्रोमोजोम लायो थामहिनबा मोननैबो क्रोमोजोमा जुदि एक्स एक्स जायोब्ला जोङो बेनि जा उन जेनेरेसनखौ मोननो हागोन बा उन जोलैया मा जागोन हिन्जावसा जागोन दा बेखौ जोङो बेबायदि आथोनखौ जोङो बिजिरनो हायो बेनिफ्राय बेखौनो लिरदों बेवहाय बेबायदिनो बिसोरनि बिफानिफ्राय बिसोर फोलेरफारिया मा आरजिदों बेनि दारैसो गथ'सानि आथोनखौ थि खालामनाय जायो गावनि बिफानिफ्राय मोनसे एक्स क्रोमोजोम फोलेरफारि आरजिनाय सासे गथ'साया हिन्जावसा जागोन आरो बेनिफ्राय मोनसे वाइ क्रोमोजोम फोलेरफारि आरजियोब्ला हौवासा जागोन दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखाबाय बेनिफ्राय नेक्स्ट बेवहाय सोंनाय फैदों बे सोंनायखौ जोङो जा फरानि सोंनाय फिननाय सावरायगोन बेखौनो नोंथांमोननो बेनि एन्सारखौ होखानाय जागोन नोंथांमोना जिंगासिनो नाङा बेनिफ्राय नेक्स्ट फारि जौगानाय इभोल्युसन दा इभोल्युसननि सोमोन्दै बेवहाय नोंथांमोना मोननो हागोन गिबियावनो मोनसे बिदिन्थिजों बेवहाय बेखेवनाय जादों स' बिदिन्थिया जाबाय हिब्रमा जोङो हिब्रमाखौ लादों दा हिब्रमानि सायाव माबायदि बेवहाय बिदिन्थिजों बेखेवनाय दङ जोङो बेखौ सावरायनोसै दा गिबियाव नोंथांमोना बेफोरखौ नोंथांमोना फरायनो नाजा आरो बेवहाय मा नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय जोङो माखासे नोंथांमोना बेबायदि पिक्चार नुनो मोनदों बे जाबाय हिब्रमाखौ फोरमायदों आरो बेवहाय मा दाउखाखौ नुनो मोनदों नोंथांमोना बे जाबाय दाउखा आरो बेवहाय मा लिरनाय दङ जों एसे फरायनोसै हिब्रमाया गोजा गाबनि सोलाय गोथां जायो दा नैनिफ्राय नायबानो जाबाय सेथि थासारियाव फार्स्ट केसाव जों मा मोननो हागोन सेथि थासारियाव आजायनायनि समाव मोनसे गाबनि रोखोम नुजायो जाहाथे मासे हिब्रमाया गोजा गाबनि सोलाय गोथां जायो दा हमना ला गोजा गाबनि सोलाय मा जागोन गोथां गाब मोननो हागोन हिब्रमाखौ बे मा जाबाय सेथि थासारियाव बे हिब्रमाया जेखि जाया बेनि जोलैसिम गाबखौ बारहोलांनो हायो जाहाथे गासैबो बेनि हिब्रमा जोलैफ्रा गोथां गाबनि दाउखाफोरा जायराब लाइफांनि गोथां बिलाइफोराव बानानै थानाय गोथां गाबनि हिब्रमाखौ सिनायनो हाया आरो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखाबाय फार्स्ट केसाव मा जादों बेनि जा जेनेरेसनफोर सोमजिगोन हिब्रमानि जा उन जोलैफोर सोमजिगोन बिनि गाबा मा गोथां जागोन दा कालारफोरखौ नोंथांमोना नुनो मोनखाबाय पिक्चाराव आरो जेब्लानोखि हिब्रमानि गाबा गोथां जागोन अब्ला दाउखाया मा बिसोरखौ मा जानो हानाय नङा थामहिनबा बिसोर बिलाइनि गाबजों मा समान जाना थाङो बिलाइनि गाबा माबायदि गोथां थिग बिदिनो हिब्रमानि गाबाबो गोथां जानायनि थाखाय नैबे दाउखाया बिसोरखौ जानो हानाय नङा दा बेखौ फोरमायदों सिनायनो हानाय नङा आरो बेनिखायनो बिसोरखौ जानो हाया अब्ला मा जागोन आरो बेवहाय मा लिरबावदों गोथां गाबनि हिब्रमाफोरनि जोलैया जाजाया फारसेथिं गोजा गाबनि हिब्रमाफोरनि जोलैया जाजाबाय थायो फिथाइ महरै हिब्रमानि जिब जथायाव गोजा हिब्रमानिख्रुइ गोथां हिब्रमाया बांनायनिफ्राय बांसिनबाय थायो दा नोंथांमोना नैबे पिक्चाराव नुनो मोनखाबाय हिब्रमाफोरा फारियै मा बांनो हमदों बेनिफ्राय आरो सेकेन्ड केसाव मा लिरदों नैथि थासारियाव आरोबाव मोनसे गाब रोखोमा आजायनाय समाव नुजायो नाथाय दानिया गोजानि सोलाय निला गाबनि हिब्रमानि फिथाइ दिन्थियो बेनिफ्राय नेक्स्ट गोजानि सोलाय मा दिन्थिदों हिब्रमानि कालारा जाबाय निला गाब आरो बे हिब्रमाया बेनि जोलैसिम गाबखौ बारहोनो हायो जाहाथे बेनि गासैबो हिब्रमा जोलैया निला गाबनि जुदि गासैबो हिब्रमाया निला गाब जाब्लासो जोङो बे उन जेनेरेसननो बे माने गाबखौ ट्रेन्सफार खालामनो हागोन होनना बुंदों गावनि जा निला गाब बेखौ आरो दाउखाया जायराब लाइफांनि गोथां बिलाइफोरनि निला गाबनि हिब्रमाफोरखौ नुनो हायो लोगोसे बेसोर गोजाफोरखौबो नुनो हायो दा आरो दाउखाया मा जागोन बे निला गाबनि हिब्रमाफोरखौबो नुनो हागोन निला गाब आरो गोजा गाबनि हिब्रमाफोरखौ नुनो हागोन बाट जेब्ला हिब्रमानि कालारा गोथां जागोन अब्ला दाउखाफोरा सिनायनो मोननाय नङा आरो जेब्ला सिनायनो मोना जागोन बिसोरो मा हिब्रमाखौ जानो हानाय नङा दा बेनिफ्राय आरो मा लिरदों आरो बेनिखायनो बिसोरखौ जानो हायो आरो जेब्ला बिसोरनि कालारा जागोन गोजा एबा निला गाब अब्ला बिसोरखौ दाउखाफोरा जानो हागोन गिबियाव मा जायो होनना सोंदों जिब जथायाव बेयो बांबोनाय बादि बेयाव एसेल' हिब्रमा थागोन नाथाय गोबाङानो गोजा नाथाय बै जायगायाव मासे मैदेरा सफैबाय हिब्रमाफोरा थानाय जायराब लाइफांखौ गाफ्लेलांनायसै दा नोंथांमोना नैबे पिक्चाराव नुनो मोनदों बेवहाय माखासे हिब्रमा दंमोन गोजा गाबनि हिब्रमा दंमोन आरो हिब्रमाफोरनि सायाव मैदेरा गाथारलांबाय होनना बुंदों आरो गाथारलांनानै मा नुनो मोनखो बेवहाय मानैसो बा माथामसो हिब्रमाफोरा गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों
आरो बिदिनो आरो जोबथारनायाव बे निला गाबनि मा नैबे जाबाय निला गाबनि हिब्रुमाफोरखौ जोङो मोननो हादों फाइनालि। बेनिफ्राय बेखौनो लिरदों बेयाव हिब्रुमाफोरा थानाय जायराब लाइफांखौ गाफ्लेलांनायसै बे हिब्रुमानि गोबांसिनखौनो फोथैलांबाय। दा फोथैलांनायखौ नोंथांमोना पिक्साराव नुनो मोनखाबाय बेवहाय नैबे जायगायाव गोबां हिब्रुमा थामहिनबा नैखिना हिब्रुमा दंमोन बेखौ मैदेरा गाना होनानै बेखिनियाव फोथैलांबाय आरो आद्रा थानाय नैबे माथामा बेवहाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेनिफ्राय बेयो हिब्रुमानि गोबांसिनखौ फोथैलांबाय। बोरै बाहाय माखासे हिब्रुमा थांनानै थानायफोरनि मादाव गोबांसिनानो निला गाबनिमोन आरो जा नुनो मोनदों बेफोर गासैबो निला गाब। हिब्रुमानि जिब जथाया लासै बांबोफिननायसै नाथाय दायो हिब्रुमानि जिब जथायाव गोबांसिनानो निला गाबनि। दा मैदेरा गाफ्लेलांनायनि उनाव बा हिब्रुमाखौ गाथारलांनायनि उनाव माने जा थालांनाय हिब्रुमाफोर बिसोरनि गाबा गोथांमोन, गोथां नङा निला गाबनि आरो बेफोर निला गाबनि हिब्रुमाफोरा जा फोलेर बांहोगोन बेफोर गासै मा निला गाबनि जागोन। दा नोंथांमोना बे पिक्साराव नुनो मोनखादों। दा बेनो जाबाय सेकेन्ड केस। बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा लिरदों बेवहाय स' नोंथांमोना बेखौ फरायब्लानो जाबाय। बेनिफ्राय आरो जों नैनिफ्राय नायसै नैथि थासारियाव गाबा सोलायना थांना थानायनि खाबुखौ होआ। बेनि सोलाय मोनसे गाब गोनां हिब्रुमाफोरनि जाब्रबथायारि एक्सिडेन्सियेल थांना थानायनि मोनसे गोरलै जाथाय जाय जाउनथाय जिबथायनि आगोसार आखुथायखौ सोलाय। मैदेरा हिब्रुमा जिब जथायनि बिब्दि मैखोम सिलिंखार जाथाय जाहोआमोनब्ला हिब्रुमाया जिब जथाया जोबोद गेदेर जागौमोन। दा नैबे नोंथांमोना गाफ्लेनाय नुदों मैदेरा नैयाव जुदि गाफ्लेयामोनब्ला नैबे हिब्रुमाफोरखौ जुदि गाफ्लेयामोनब्ला नैसोरनि जा फोलेरफोरा मा इनक्रिज जालांगौमोन होनना बुंदों आरो इनक्रिज जानानै बिसोरो मा फोलेर फारिखौ गोबां बांहोनो हागौमोन। बेनिफ्राय मा लिरदों आरो बेनिखायनो उन्दै जिब जथाय जाब्रबथायफोरा मोनसे जिब जथायनि खायफा जिनफोरनि गले गले थाखो सोलायहोनो हायो। दा बेफोर जा मा सोमजिगोन जाब्रबथाय थामहिनबा एक्सिडेन्सियेल बे जाब्रबथाय जादों हिब्रुमानि बेलायाव आरो बेफोर जाब्रबथाया नैबे जिनफोरखौ माने गले गले सोलायहोनायाव मा हेफाजाब होयो होनना बुंदों। जुदि बिसोर थांना थानायनि खाबुखौ होआब्लाबो बेयो जिनारि बोहिखार जेनेटिक ड्रिफ्टफोर गैयालासेनो फारागथि जाहैयो। बेनिफ्राय आरो मा लिरदों दानिया साननानै ला मोनसे थामथि थासारि। स' थामथि थासारियाव मा बुंदों बेयाव हिब्रुमा जिब जथाया बांबोनायनि जाहोनाव जायराब लाइफांफोरा बेरामजों नाख्रेबजानो हमो। दा जेब्लानोखि मा जागोन नोंथांमोना नुनो मोनखाबाय खोमा बिलाइफोराव माब्लाबा जोङो गोथां माने एम्फौफोरखौ नुनो मोननाय जायो। दा बेखौनो हिब्रुमा होनना बुङो आरो जेब्लानोखि हिब्रुमानि मा हारा बांगोन अब्ला बे बिफांनि बिलाइफोरा मा जागोन गाज्रि जालांनो हमगोन। दा बेखौ जोङो नुनो मोनदों आरो हिब्रुमाफोरनि थाखाय बिलाइ बेसादफोरनि बिबाङा खमायबाय आरो हिब्रुमाफोरा मा जाना थांना थायो बिसोरो बिफांफोरनि बिलाइफोरखौ जाना थांना थागोन आरो जेब्ला बिफांनि बिलाइफोरखौ जाना थांना थागोन अब्ला बिलाइफोरा मा खमायबोनो हमगोन। जाउनाव हिब्रुमाफोरा बाङायल' आदार मोनो आरो बिसोर मा बिलाइ गैयाब्लाथ' बिसोर आदारखौ बहा मोनजानो आदार मोनजानाय नङा आरो बेनि थाखायनो बिसोरनि जा लिरथाय हिब्रुमाफोरनि जा लिरथाय उजान बेयो खमायबोयो होनना बुङो। लासै लासै आदार मोनजायाब्लाथाय बिसोरनि जा लिरथाय मोदोमनि जा देहानि लिरथाय बेयो खमायबोगोन होनना बुंदों। बिलाइफ्रा बिसोरजों गोबांद्राय बाहाय जायो नाथाय बेयाव जिनारि सोलायनाय जाया। माखासे हिब्रुमा उन जोलैफोरनि बिब्दि आंखालाव माखासे बोसोरनि उनाव लाइफां बेरामा गोमोरलाङो। बेयाव गोबां बिलाइ आदार दं। बे समाव जों हिब्रुमाफोरनि लिरथायखौ मा जागोन होनना मिजिं खालामनो हायो। आरो जोबथारनायाव नोंथांमोनखौ मोनसे मा कुइसन सोंदों बेवहाय जों हिब्रुमाफोरनि लिरथायखौ मा जागोन होनना मिजिं खालामनो हायो। स' बेफोर जाबाय बेखिनिया पेरेग्राफाव बेखौनो फोरमायदों हिब्रुमानि सायाव माबोरै फोलेर फारिया बांगोन आरो फोलेर फारि बाङोब्ला लाइफांफोरा मा अबस्थायाव बा मा जेंनायाव गोग्लैगोन बेखौनो बे पेरेग्राफाव फोरमायदों। बेनिफ्राय दा नेक्स्ट दङ आरजिनाय आरो फोलेर फारियै आरजिनाय लेखेनफोर एक्वायर्ड एन्ड इनहेरिटेड ट्रेट्स होनना बुंदों। दा बेवहाय मा लिरनाय दङ जों सानस्रिखौ आवरायबायदि आथोनारि आजायनाय जिब जथायफोरनि
जिबख्रिफ्रा जुनियाथि आजायग्रा बिदाबाव दाजायो। जुदि उखैनायनि जाउनाव खिब्रमानि लिरथाया खमायो, आजाय जिबख्रिनि DNA सोलाया आरो खिब्रमानि लिरथाया मा जागोन खमायोब्लाबो उजाना जुदि खमायोब्लाबो बिसोरनि जा आजाय जिबख्रियाव थानाय DNAफोर बिसोर जेबो सोलायनाय नङा होनना बुंदों। बेनिखायनो खम लिरथाया मोनसे लैखोन नङा दि मासे रसा नांनाय खिब्रमानि जोलैया बेखौ फोलेर फारियै आरजिनो हायो। बेनिखायनो रसा नांनायनि जाहोनाव माखासे खिब्रमाफोरनि लिरथाया खम जायोब्ला बेयो फारि जौगानायनि मोनसे बिदिन्थि नङा। जिहेतु उन जोलैफोरनि सायाव सोलायनाया फोलेर फारि आरजियाखै, आजायग्रा नङै बिदामफोरनि सोलायनाया मोनसे जिबख्रिफोरनि DNA सिम बारलांनो हाया। बेनिखायनो मोनसे जिब जथाय मावफुदिका एक्सपिरियेन्स होनना बुंदों बायदियै बेनि जोलैसिम बारलांनो हाया आरो थोंजों फारि जौगानो हाया होनना बुंबाय। दा नोंथांमोना बे पेरेग्राफखौ बुजिखाबाय जानांगौ। बेनिफ्राय आरो मा लिरदों, गुबुन मोनसे बिदिन्थि ला, मोनसे जिब जथाय जिउ समनि मावफुदिका बादियै बेनि जोलैसिम माबोरै बारलांनो हाया। जुदि जों एन्जरनि मोनसे फालोखौ जोनोम बांहोयोब्ला जों लुबैनाय बायदि बिसोरनि जोलैफ्रा लानजाय थायो। दानिया जुदि बेफोर एन्जरनि लानजायफोरखौ मोनफ्रोमबो उन जोलैयाव दानस'ना बा सार्जारि गारनाय जायोब्ला बेफोर लानजाय गैयै एन्जरफोरा लानजाय गैयै जोलै थायोना? बेनि फिननाय गैया आरो बेखौ जों मोनदांनो हायोदि मानोना लानजाय दानस'ना गारनाय एन्जरफोरनि जोनोम जिबख्रिफोरनि जिनफोरखौ सोलायहोनो हाया। दा जोङो हमना ला मासे एन्जरखौनो लाबाय आरो एन्जरखौ लानानै बिसोरनि लानजायखौ दानस'ना होबाय आरो दानस'नायनि उनावबो बिसोरो जा फोलेर बांहोगोन, फोलेर बांनायनि उनावबो बिसोरनि जा जोनोम मोननाय फिसा फिसा एन्जरफोर बिसोरनाव लानजाया जनानै फैखानाय नङा। बेयो बिसोर लानजाय ओंखारनाय फैगोन। दा बे जाबाय मोनसे जेनेटिकेलि बेबायदि थाखाबोयो होनना बुंदों। बा जिनफोरखौ जोङो लानजायखौ दानस'ब्लाबो जोङो जिनफोरखौ सोलायहोनो हाया होनना बुंदों। एन्जरफोरनि लानजायखौ दानस'बाबो बेनि जा उननि जोलैफोर बिसोरो बेबायदि दानस'जानाय जोलैखौ सोमजिहोआ होनना बुंदों। बिसोरनि लानजाया गोलाव जाखागोन होनना बुंदों। दा बेनिफ्राय आरो मा लिरदों नैयाव सासे साइन्टिस्ट, बे जाबाय चार्ल्स रबार्ट डार्विन। बेनि सोमोन्दै नोंथांमोना नायना लानो हायो। आरो बेवहाय मा लिरबावदों, जाहोना बेनोदि फोलेरफारि आरो जिनारिनि सानस्रिफोरखौ मानो जों सिगाङाव सावरायदों बेफोर फारि जौगानायखौ बुजिनायनि थाखाय गोनांथार। चार्ल्स डार्विनआबो जाय 19थि जौथायाव मिथिंगायारि सायख'नायजों हारिसानि फारि जौगानायनि सानस्रिसिम सफैनो हादोंमोन, बिथाङा आदबखौ दिहुननो हायाखैमोन। बे उल्था ओंथि फोरमायदों दि बियो मावनो हागौमोन जुदि ग्रेगर मेन्डेलआ गावनि अस्ट्रियान समब्रा-समब्रि सुबुंनि खालामनाय आनजादफोरनि गोनां ओंथिखौ नुनायमोनब्ला। नाथाय बै समाव मेन्डेलाबो डार्विननि हाबा मावनायखौ गावनिजों लोब्बा गोनां होनना मिथियाखैमोन। दा बेवहाय साइन्टिस्टफोरनि एसे ब्रिफलि बाथ्रा लिरनाय दङ। स' बे एसेबां इम्परटेन्ट नङा। बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेखौ नायना लानो हायो, बुहुमाव जिउनि गुदि माबोरै जोंनि बे आर्थआव गिबि जिउआरि बा जिउ गोनां लाइफांफोर बा जिउआरिफोरा माबोरै जोनोम जाजेनदोंमोन बेनि बागै नोंथांमोना जुदि मोनथिनो गोसो जादोंब्ला नैबे बाक्सायाव थानाय जा बाथ्राफोर बेखौ फरायना लानो हायो। आरो बेनिफ्राय नेक्स्ट सोंनाया मा दङ, बे सोंनायखौ जों उननि जा कुइसन एन्सार डिसकास खालामगोन बेयाव नोंथांमोननो फोरमायना होनाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय हारिसा जाखांनाय, स्पेसिएजेसन। दा हारिसाफोरा माबोरै सोमजियो बेखौ जोङो बे आयदायाव मोनगोन। दा बेवहाय नैबेखिनिया जाबाय एसेबां इम्परटेन्ट गैया बेखिनिया पेरेग्राफा। दा जों नैनिफ्राय नायनोसै, जुदि जायराब लाइफांखौ जानानै थांना थानाय खिब्रमाफोरा हाजोलारिसिम गुवारै गोसारहोयोमोनब्ला मा जागौमोन? गोथौयै सानना नाय। दा नोंथांमोनखौ सानना नायनो होदों, जुदि खिब्रमाफोरा जुदि लाइफां जायराब जा बिलाइ बुरजा बा गाहाय लाइफां जायथु होनना बुंनाय जायो जायखौ जायफ्रा बेबायदिखौ जायराब होनना बुंदों। आरो बे जायराब लाइफांखौ जेब्ला खिब्रमाफोरा जानानै हाजोलारिसिम गुवारै गोसारना थानायमोनब्ला मा जागौमोन? बेखौ साननानै नोंथांमोनखौ मोनसे बेनि सायाव लिरसुंथाइ बा लिरनो होदो। खिब्रमानि जिब जथाया फिथाइ महरै गोबां बांबोगोन आरो बिसोरनि जा खिब्रमाफोरनि
जा गोसारनाय अनजिमा बिसोरो मा लासै लासै बांबोनानै बिसोरनि जिब जथाया मोनसे फिथाइ महरै बांबोगोन होनना बुंदों। नाथाय एखुथा जिब खिब्रमाफोरा बिसोरनि जिउ समाव खाथिनि माखासे जायगाफोरावल' गोबाङै जायो। बिसोर गोजानसिम हान्थिया। बिसोरो माने हान्थिनो हाया, गोजान जानथायसिमहालागै हान्थिनो हाया। बिसोर जायरा लाइफांफोर बेसिमहालागैल'सो हान्थिनो हागोन। जायरा लाइफांफोरा बेसेबां गिदिर बेसिमहालागैल'सो हान्थिनो हागोन। आरो बेनिखायनो खिब्रमाफोरनि बे गेदेर जिब जथायाव खाथि खाला जायगाफोराव दालाय जिब जथाय बा साब पपुलेसन थायो। जिहेतु जोला आरो जो खिब्रमाफोरा आजायनायनि थाखाय लोगो हमलायो, गोबांसिन आजायनाय दालाय जिब जथाय गेजेराव जायो। थारै सम सम साहस खालामनाय खिब्रमाया मोनसे जायगासिम थाथारनांगौ जायो, एबा मासे खिब्रमाया मासे दावखाजों खेबखांना लांजानांगोन दाबसेनिफ्राय आरो बेखौ जायालासेनो गुबुन दाबसेयाव गारहैनांगोन। मोन्नैबो बिथिङाव थाखारहैनाय माइग्रेन होनना बुंनाय जादों। खिब्रमाया जायगायारि जिब जथाय आजायगोन। दा हमना ला बेयो मा खिब्रमाफोरा गुबुन जायगायाव माबोरै थांनो हागोन? जेब्ला दावखाफोरा बिसोरखौ हमनानै गुबुन जायगायाव दोनहैब्लासो बिसोरो माने बै जायगायाव थांनो हागोन। आरो बै जायगायाव थाङोब्ला बिसोरो मा बेबायदि फोलेर फारि बांनो थाखाय ट्राइ खालामगोन बेखौ होनना बुंदों। मोनसे गोदान जिब जथायाव थाखारहोनाय खिब्रमानि जिनफोराव बेयो फिथाइ होगोन। बे रोखोमनि जिन बोहैनाया जाथारनांगौ जाय खावस्लिङै बोखावजानाय जिब जथायफोरनि गेजेराव, नाथाय फुरायै आलादा खालामजानायनि गेजेराव नङा। जेखिजाया मानो, जुदि बिब्दि मोननै दालाय जिब जथाय गेजेराव मोनसे गेदेर दैमा जोनोम जानानै थांना थाफैयोब्ला मोननै जिब जथाय इयुनाव जुदायै लाखिजायो। बिसोरनि गेजेराव जिन बोहैनायनि थोरफोफोरा इयुनाव आरोबाव खमायगोन। उनजोलैफोरनि सायाव जिनारि बोहैखारनाया मोनफ्रोमबो दालाय जिब जथाय गुबुन गुबुन सोलायनायफोरखौ थुबुर खालामो। दा नोंथांमोना बेवहाय मा मोननो हाखो? दा जा उन जोलैफोरनि सायाव जिनारि जा बोहैनाय, बेफोरो मा सोमजियो? गुबुन गुबुन माने आखुथाइफोरखौ थुबुर खालामबा सोलायनायफोर जों नुनो मोनगोन बेखौ बुंदो। आरोबाव मिथिंगा सायख'नाया बेफोरबायदि रोखोमनि हालुरारि जिअ'ग्राफिक थाथायफोराव गुबुन गुबुनै मावफुंनोबो हागौ। बेबायदि बिदिन्थि बायदियै मोनसे दालाय जिब जथाय हालामाव टेरिटरि दावखाफोरा ईगल दावफोरजों फोजोबस्रांजायो, नाथाय गुबुन दालाय जिब जथायनि थाखाय बे जानाय नङा, जेराव दावखानि अनजिमाया जोबोद गोजौ जायो। जाउन बायदियै गोथां रोखोमा गिबि जायगायाव सायख'जाया, नाथाय बेयो नैथियाव गोख्रोङै सायख'जागोन होनना बुंदों। आरो मा लिरबावदों? लोगोसे जिनारि बोहैखारनाया आरो मिथिंगा सायख'नाय बिखान्थिफोरा खिब्रमाफोरनि बेफोर मोननै जुदा खालामजानाय गेजेराव गोबांनिफ्राय गोबांसिन फाराग जाबोदों। जोबथारनायाव बेफोर मोननै हानजानि सोद्रोमाफोरा लोगो हमलायनाय जायोब्लाबो गावजों गाव आजायनो हायै जागोन। दा बेफोरखौ नोंथांमोना फरायना लाब्लानो बुजिखागोन। बाय'ल'जि पार्टआ एसेबां हार्ड नङा, जास्ट नोंथांमोना एसे थिंकिं खालामनानै बाथ्राखौ बुजिनो नाजानो नांगोन। बेनिफ्राय आरो मा लिरबावदों बेवहाय? बेयाव माखासे राहा थानो हायो जायजों बेयो जानो हायो जुदि DNA सोलायनायफोरा बुरजायै थोजासे, जेरै क्रोमोजोमफोरनि बिसानाव मोनसे सोलायनाय जोबथायाव मोननै हानजानि जोनोम जिबख्रिफोराव गावजों गाव जाबथुमनो फिउज हाया, एबा मोनसे गोदान रोखोम ओंखारबोयो जेराव गोथां जोफोरा गोजा जोलाफोरजों जरा मेट नाङाखै, नाथाय गोथां जोलाफोरजोंल' जरा नांदों। बेयो गोथां गुननि थाखाय जोबोद गोख्रों मिथिंगा सायख'नाय जाहैयो। दानिया जुदि बिब्दि मासे गोथां जो खिब्रमाया गुबुन मोनसे हानजानि मासे गोजा जोलाखौ लोगो हमो, बिनि आखला रोखा जागोन दि बिसोरनि गेजेराव आजायनाया जाया। आजायनाय जानाय नङा जुदि गोथां जो खिब्रमाया गुबुन मासे गोजा जोलाखौ लोगो हमलायो, बिसोरनि गेजेराव मा आजायनाया सोमजिया होनना बुंदों। आरो गोहोम गोनां बारलाय खिब्रमाफोरनि गोदान हारिसाफोरा सोमजियो। दा बेबायदि मोनसे निउ जोङो मा जेनेरेसन मोननो हागोन। दा बेखिनिया बेखौनो बुंदों। बेनिफ्राय आरो बेवहाय मा सोंनाय फैलायबाय। स' सोंनायखौबो जोङो उननि जा सोंथिफोर सावरायगोन बेवहाय नोंथांमोननो फोरोंनानै होनाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट टपिकआ जाबाय फारि जौगानाय आरो थाखो राननाय, इभुलेसन एन्ड क्लासिफिकेसन। दा बेवहाय फारि जौगानायाव मोननैसो मा जिबनि सायाव बा जिउआरिनि सायाव जा रिसार्च खालामनाय साइन्टिस्टफोर
बिसोरो बिसोरनि सायाव मोननैसो थिरांथाफोर प्रिन्सिपालफोर होदोंमोन। दा जों बेफोरनि बागै सावरायगोन। दा बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों गिबियाव जिबफोरनि गेजेराव गोरोबथिफोरा थायोब्ला जों बिसोरखौ हानजा दानो हायो आरो अब्ला हानजाफोरखौ फरायसंनो हायो। बेनि थाखाय बबे आखुथायफोरा जिबफोरनि गेजेराव गोबांसिन गुदि फान्डामेन्टेल फारागथिखौ थि खालामो आरो बबे मोनसेया बाङाय गुदि बेसिक फारागथिखौ थि खालामो। जायखिजाया राहाजों आखुथाय होनब्ला मा बुजिनो? आखुथायफोरा जादों महर, नुथाय एबा आखु बिहेभियारनि गुवारै फोरमायनाय। गुबुन रावै मोनसे थि दाथाय एबा मोनसे थि हाबा। जोंनावदि थोंब्रै आथिं दं बेयो मोनसे आखुथाय। लाइफाङादि सोरां बिजिरखौ दानो हायो बेयो मोनसे आखुथाय। दा जोंनि जा मानसि बे मानसिनावबो थोंब्रै आथिं दङ होनना बुंदों। दा थोंब्रै आथिं बुङोब्ला मा जागोन? जोंहा आथिं फारनै दंखायो बे नंखागौ। आरो जोंनि जा आखाइ फारनै बेखौबो आथिंनि लिस्टावनो दोनदोंमोन गोदो। बेफोर गासैबो आथिंसोमोन। दा नोंथांमोना बेखौ जुदि एसे गोदो थांफिनना नायोब्ला स्टाडि खालामना नायोब्ला नोंथांमोना मोननो हागोन। आरो बेवहाय मा लिरबावदों? माखासे गुदि आखुथायफोरा गोबांसिन जिबफोरजोंनो बाहागो लाजायो। जिबख्रियानो गासैबो जिबफोरनि जिउनि गुदि सानगुदि बेसिक इउनिट। थाखो राननायनि उननि थोरफोरनि आखुथायफोरा गोबांसिनजोंनो बाहागो लाजायो, नाथाय गासैबो जिनफोरजों बाहागो लाजाया। जिबख्रि बुमिनि मोनसे गुदि आखुथाय गुबुन गुबुन जिबख्रि मिरु थायो। बेक्टेरिया जिबख्रिफोरा जिबख्रि मिरु थाया। दा बेक्टेरियाफोरा जिबख्रि मिरु थानाय नङा। आरो मा लिरदों? नाथाय गुबुन जिबफोरनि गोबांसिनानो थायो। जिबख्रि मिरु गोनां जिबख्रिफोरा थानाय जिबफोरनि गेजेराव बबे मोनसेया से जिबख्रियारि आरो बबे मोनसेया बां जिबख्रियारि? देहा बुमिनि मोनसे जोबोद गुदि फारागथिनि धोरोमा गोसो होथावना आरो बेयो जिबख्रि रोखोम। दा नोंथांमोना बेवहाय मा नुनो मोनदों? से जिबख्रियारि आरो बां जिबख्रियारि माखौ बुंनाय जायो बेखौ मिथिना लानाया मोजां। से जिबख्रियारि जिब बुङोब्ला जायनि देहायाव मोनसेल' जिबख्रि थागोन बेबायदि जिवारिफोरखौ से जिबख्रियारि बुंनाय जायो। दा बिदिन्थि हिसाबै जों एमिबानि बाथ्राखौ बुंनो हायो। एमिबायाव मोनसेल' जिबख्रि थागोन। बेनिफ्राय आरो जोङो बां जिबख्रियारि बुङोब्ला मोनसेनिख्रुइ बांसिन मोननैबो जानो हागौ बा मोनथामबो जानो हागौ। बेबायदि जुदि जिबख्रि थायोब्ला बिसोरखौ बां जिबख्रियारि जिब बुंनाय जायो। आरो बेनि एग्जाम्पलफोरा जाबाय जों मानसिफोरनाव बां जिबख्रि थायो। आरो मानसिल' नङा, जा जुनारफोर बिसोरनाबो बां जिबख्रियारि फोरखौ जोङो मोननो हायो। जुनार दाउमा दाउसा बेफोर गासैयाव। बेनिफ्राय आरो मा होबावदों बेवहाय? देहा बुमिनि मोनसे जोबोद गुदि फारागथिनि धोरोमा गोसो होथावना आरो बेयो जिबख्रि रोखोमफोर बिदाबफोरनि जुनियाथि खालामनाय स्पेसिलाइजेसननि जाहोनाव जायो। बां जिबख्रियारि जिबफोरनि गेजेराव बिसोर सोरां बिजिरखौ दानो हायोब्लाबो एबा हायाब्लाबो थाखो राननायनि उननि थोरफो नेक्स्ट लेभेलखौ जगायो। सोरां बिजिरखौ दानो हायि बां जिबख्रियारि जिबफोरनि गेजेराव बेगेंख स्केलेटनआ देहानि सिङाव एबा देहानि सोरगिदिं थायोब्ला गुबुन मोनसे गुदि बुमिनि फारागथिया गोसो होथावना। नों मिथिनो हायोदि जों सोंनाय बेफोर माखासे सोंनायफोरनाव मोनसे फारि मोनथायारि जौगाबाया जाय जोंखौ थाखो राननाय हान्जाफोरखौ दानो हायो। दा नोंथांमोना बेखौ मोननो हाखाबाय आरो बुजिखाबाय जाखानांगौ। बेनिफ्राय आरो बेवहाय मा नुनो मोनदों? बेवहाय जों एसे फरायबावनो नायनोसै मा लिरदों। गोबांसिन खाथिथार सोमोन्दो थानाय गोबांसिन आखुथायफोरा आगोसारै मोननै हारि सायाव थायो आरो गोबांसिन खाथिथारनि सोमोन्दो थानाय गोबांसिन गोदानथारै आगोसार खर'सा जोलै एनसेस्टर थायो। मोनसे बिदिन्थिया बुजिनो मदद होगोन। सासे बिदा आरो सासे बिनानाव खाथिथार सोमोन्दो गोनां। बिसोरो गावसोरनि सिगाङाव सेथि उन जोलैयाव आगोसार खर'सा जोलै दङ, जेरै बिसोरनि बिमा बिफा। दा नैबे बिदा एबा बिनानावनि जा आगोसार जोलै बेफोर जागोन बिमा बिफा। आरो सासे हिनजावसा आरो बिनि बिबथै एबा बिमायंनि गिबि फिसाज्ला एबा फिसाजोआबो सोमोन्दो गोनां, नाथाय हिनजावसा आरो बिनि बिफंनिख्रुइ एसे खमसिन। बेनि जाहोना बेनोदि बिबथै एबा बिमायंनि फिसाज्ला एबा फिसाज्लाफोरा आगोसार खर'सा जोलै दङ। बिसोरनि बिबै बिबौ बिसोरनि सिगांनि नैथि उन जोलैयाव नाथाय
गिबि मोनसेयाव नङा। नों दायो गुनखौ मोनदांनो हायोदि हारिसानि थाखो राननाय गमामायै बिसोरनि फारि जौगा बा इभलिउसनारि सोमोन्दोनि मोनसे रिफिनाय होनना बुंदों। दा जा फेमिलियाव बेबायदि माने फोलेर फारि बिसोरनि जा केरेक्टारफोर बिसोर माने प्राय एसेब्लाबो थायो होनना बुंदों। फारि जौग्लाबाबो बा नेक्स्ट जेनेरेसनावबाबो बिसोरनि आखुथायफोरा एसे थालांगोन होनना बुंदों। आरो बेवहाय मा लिरबावदों, जों बेबायदिनो गोदानथार आगोसार खर'सा जोलैफोरजों हारिसानि उन्दै हानजाफोरखौ दानो हायो। अब्ला गोबांसिन गोजाम डिस्टेन्ट आगोसार खर'सा जोलैफोरा थानाय बेफोर हानजाफोरनि गेदेर हानजा सुपार ग्रुप्सफोर आरो बायदि बायदि दानो हायो। थिरांथाय बायदि जों उन जानानै थानो हायो, जेरै जेब्लासिम फारि जौगा समनि जागायजेन्नायाव मोनसे एखुथा हारिसानि सानदांथि नेशन फैया। जुदि बेयो जाथायब्ला अब्ला बुहुमनि जारिमिनारि माखासे बाथ्रायाव गोथां नङि बेसादफोरा जिउ सोमजिखांहोथारनांगोन। बेयो माबोरै जानो हागौ बेनि बागै थिरांथायफोर बा थियरिफोर दङ, गोबां थियरि, आरो जों बेफोर थिरांथायफोरखौ दा सावरायगोन नोंथांमोनजों। आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे जाबाय मा एम्बुनि सिगां आथिं, आरो बे जाबाय ननेमा, नोंथांमोना बेखौ ननेमानि आथिंखौ नुनो मोनदों। आरो बे जाबाय नैबे जाबाय दाउनि बे गांखं, आरो बे जाबाय मा मानसिनि आखाइ। दा बेफोर गासैबो मा महरसे अंगआवनो गोग्लैयो। दा नैयाव नोंथांमोना बिसोरनि जा महर बिसोरो मा गासैबो एखेयावनो बुंदों। दा महरसे अंग आरो महरसे नङि अंग बेखौ जोङो उननि जा भिडिअ लाबोगोन नोंथांमोननो, बेयाव नोंथांमोनजों बेनि सायाव डिसकास खालामगोन। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम एन्ड शेयार खालाम। थेंक इउ। स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो, आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन। सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय, थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा। नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन। आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो, जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो। स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै। गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै। स' गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय।